बिटिआरनि मोनसे बियाब बे बियाबा गोलाव सम जायगायाव बेवहाय जाखिनि डेभेलपमेन्ट बा सोरखारनि माखासे बिथांखिफोर बे बिथांखिफोरा मावफुंनांगौमोन नाथाय बे मावफुंजायाखैमोन। नाथाय नैबे बियाबा दा जौगानायनि थामहिनबा बे बियाबा दा आथिखालाव जौगानायनि लामायाव नैबे समाव नुनो मोनदों। बे समाव आं दंफैयो चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय 14 नं चिरां दुवार। बे चिरां दुवाराव आं दंफैयो जाय जायगायाव थामहिनबा बे ओनसोलनिफ्रायनो बिटिसिनिफ्राय मोनसे समाव इएम थामहिनबा डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बे ओनसोलावनो थानानै खामानि मावदोंमोन। मिनिस्टार आसाम सरकारनिफ्राय मिनिस्टार बिथां चन्दन ब्रह्मयाबो बे ओनसोलनि थाखाय जौगाखांनि थाखाय खामानि बिथांमोना मावदोंमोन। नाथाय नांगौ बायदि बे ओनसोलाव जौगाखांनि थाखाय खामानि मावनो हायाखैमोन। नाथाय जों नुनो मोनदों बे समाव बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा बे समाव रनजित बसुमतारी गोबां बिबांनि बेवहाय सानसेयावनो खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। गुबुन गुबुन जायगाफोराव बिथाङा बियाबनि जे मावफुंनाय बिथांखिफोरखौ सानसेयावनो गोबां जायगाफोराव बेखेवनाय बे हाबाफारिखौ जों नुनो मोनदों। आरो बे समाव बिथांनिफ्राय नैबे बियाबनि सोमोन्दै आं बिथांनिफ्राय बे समाव आङो मोनथिनो थाखाय नाजागोन। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आंजों लोगोसे दंफायो। जों नुनो मोनदों गुबुन गुबुन जायगाफोराव नोंथाङा सोरखारारि जे बिथांखिफोरखौ नोंथाङा बेखेवनायखौ नुनो मोनदों। बे समाव गोबां मोनसे भिजिडिसियावनो नोंथाङा गोबां बिबांनि जे बिथांखि सरकारनिफ्राय फैनाय बेखौ मावफुंनो बे समाव हादों। मा फोरमायगोन बे समाव? सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफोर आरो मोनफ्रोमबो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो लानानै मोनफ्रोमबो भिसिडिसिनि सिङाव जों हाबाफारिखौ मावबाय। बे हाबाफारिफोरनि गेजेरजों जोङो मोनथाम बुस्थुखौ नोजोर बोनानै खामानिखौ हान्थिनायखौ मावदों। सानथामारि हाबाफारिखौ मोनसेया जादों रायजोफोरनि थांनाय 2 बोसोरनि गेजेरावहाय जोंनि सरकारनि सायाव रायजोफोरा माबायदि आस्था मोननो हादों बा माबायदि आस्था लाखिनो हादों बा लुबैदों बेखौ जोङो हमदांनायनि थाखाय बेखौ हान्थिदों। 2 नाम्बारावहाय जोंनि इउपिपिएल दोलोआ मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बे 44 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव मा खामानि मावदों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय बेफोरनि मावखांनायनि फिथाखौ जोङो हादोंमोन। 3 नाम्बाराव रायजो राजाफोरनि जोंनि ब्लकनि सिङाव थानाय प्राइमारिफोरनि सिङाव थानाय भिसिडिसिफोरनि सिङाव थानाय साफ्रोमबो बिथाखोनि मानसिफोरखौ लोगो हमनायनि गेजेरजों सुखु दुखु गोनांथि आरो एप्रिसिएसन बेफोरखौ शेयार खालामनायनि गेजेरजों माबायदि आवगायलांनो हागोन बेखौनो जोङो बे सानथामारि हाबाफारिखौ लानानै हान्थिदोंमोन। जिहेतु बेवहाय बिटिसिनि मोनसे समाव डिपुटि चिफ बे जायगायावनो जुदि दङ नोंथांनि जे बियाबावनो आरो लोगोसेनो बेवहाय मिनिस्टार सासे बे जायगानिफ्रायनो जादों। दा बेवहाय नोंथाङा गोबां बिबांनि जे बे समाव नोंथाङा बेखेवनायखौ नुनो मोनदों। नांगौ रोखोमै बै समाव जायाखैमोन नामा? जानाय जायैखौ दा रायजोफ्रा नुगासिनो दङ। साहा ओनसोलावथ' जाखायाखैमोन एनडिपि एफेक्टेड एरियायाव। मानोना बै समाव एनडिपिजों बिटिसि सरकारनि बिपिएफ दोलोजों बुंनो थाङोबा डाइरेक्टलि माखासे कनफ्लिक्ट दंमोन। बेनि थाखाय एनडिपि एफेक्टेड एरियायाव बिथांमोना मालाबाबो जौगानायनि खामानिखौ मावाखैमोन। दानिया दुखुनांथावसिन बाथ्राया जादों बिथांमोनहा उइल पावार गैयामोन, बिथांमोनहा नाजानाय गैयामोन। जायनि जाहोनाव आं बुंगोन डिपुटि चिफआ बेवहाय 15 बोसोर डिपुटि चिफ जादों। आगोल बिथाङा 2 बोसोर इएम जादों। बे 17 बोसोरावहाय खाम्फा बरगयारि बिथाङा मा मावदों होननानै जुदि कुइसन खालामब्ला 13 तारिखआव बेलासिनि 2 बाजियाव उत्तर रुनिकाटाजों लोगोसे मोननै गामि, जाय गामिनि रायजोफ्रा 72 इयार्स रायजो जाबोनानैबो हानि मोन्थायनिफ्राय जानगारना थानो गोनां जादोंमोन। बे हानि खामानिखौ दिनै मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा राननानै होनो थांगासिनो दङ जुरि खालामनायनि गेजेरजों, जायखौ नन केटेड्रेल भिलेजेस होननानै बुङो। आरो खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिया नन केटेड्रेल भिलेजफ्रा मा बुस्थु बेफोरखौ मालाबाबो सानखांनो थाङाखैमोन। जायनि जाहोनाव गामियारि मानसिफोरखौ दुखु खैफोदजों सैसो होनानै बेफोरबायदिजों हाखौ मोननो हाया। नोंथांमोननि मा होनो सिटा मेपखौनो नोंथांमोना सावनानै लादों। नोंथांमोना ओरैबायदि मावनायनि थाखाय हानि मोन्थायनिफ्राय जानगारनो गोनां जादों। बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदोंमोन। आरो इभेन गोबां गामिफोरावहाय बिथांमोना गावसोरो मावना होनो गोसो गैयैनि जाहोनाव मानसिफोरखौ गुबुन गुबुन लामाजों थांनांगौ होननानै बिथांमोना सुबुरुन खालामोमोन। जेखियानो जायाथों
रायजो राजाफ्रा बिथांमोना 17 बोसोराव मा मावदों जोङो 2 बोसोरनि गेजेराव गुबै मोनथाया मा बेखौ जोङो सायख'नानै बे मोनथायखौ जोङो होनो थांगासिनो दङ। बिसेसके जोंनि सरकारा जोंनि मुभमेन्टआ BLT मुभमेन्टआनो होन, भलन्टियार मुभमेन्टआनो होन, भलन्टियार फर्सनि आबसुनि मुभमेन्टआनो होन, NDPनि मुभमेन्टआनो होन, जेखि माहारियारि बादजों मुभमेन्ट खालामनाय सोमावसारनायानो जाथों मानो मेइनानो हानि सायाव सोनारना दंमोन। जोंनि सरकारा मुभमेन्टजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो दैदेनगिरिखायनो सोमोन्दो थानाय सोद्रोमाफोरखायनो हानि मोनथायखौनो गुदि मावनो गोनां खामानि होननानै जों बे खामानिखौ जों मावगासिनो दङ। दा बेहाय लेन्ड मेलानि गेजेरजों नोंथांमोना गोबां जायगाफोरावनो हानि जे मावबिथांखि जोंनो होबाय थादों। दा बे समाव मा थांखि लाबावदों उननि समफोराव? लेन्ड मेलानि गेजेरजों जोङो 19,000निख्रुइबो बांसिन न'खरनो हा होदों। लेन्ड मेलानि गेजेरजों जोंहा हानि जेंनाया मा बेखौ जोङो हमदांनो हादों। लेन्ड मेलानि गेजेरजों लेन्ड मेलायाव हाबथावै माखासे हानि जेंना दङ बेखौ जोङो सिनायनानै दा जों सुफुंनो हानायनि लामायाव थांगासिनो दङ। इभेन मोनसे बाथ्राया रोखा, इन्डियानि जेसेबां मानि 6 शिड्युल काउन्सिलफोर दङ बे 6 शिड्युल काउन्सिलफोरनि गेजेराव जोंनि काउन्सिला टप दङ हा बिथिङावहाय। आरो दिनै इन्डियानि लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ जोंनि मानब गेजेर प्रमद बर' बिथाङा दे लेन्ड मेलानि गेजेरजों हानि जेंनाखौ सुफुंदों बेखौ नुनानै बेखौ बिदिन्थि महरै लानानै भारतनि हानि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय दा बिथांमोना उनसंनो नागिरदों। दा बिथाङानो जादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी। आं बिथांनिफ्राय नैबे समाव नैबे बियाबनि गोबां बाथ्राखौनो बिथांनिफ्राय मोनथिना लाबाय आरो बिथाङा फोरमायदों जे बे ओनसोलाव रायजो राजानि थाखाय बिथाङा खामानि मावगोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो लोगोसेनो रायजो राजानि सुखु दुखुनि सायाव बिथाङा नोजोर बोनानै बे बियाबनि जौगाथायनि थाखाय खामानि मावगोन होननानै बे समाव फोरमायदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांनिफ्राय रोखा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। गोजोन्थों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।